आं आरोबाव खेबसे चेलेन्ज खालामबावदों सोरबा पलिटिकेल लिडारा मानसि दुगाब्राबे फेरेंगाया नायथारनोलै होननानै डिबेट खालामनो गोसो दंब्ला 10 मिनिट टाइम होदों दा रोजा रोजा 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय बे बर' फिसाफ्रा हा गैजायै जानानै थानाय बे मुगायाव जोंनि सरकारा मानगेरिया चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साफ्रोमबो बर' फिसानो आरो बिटिसि सिङाव थानाय साफ्रोमबो जाति हारि माहारिनो आयेननि बेबस्थायाव सोनारनानै हानि मोनथायखौ होनो थाखाय जोङो राजि जादों। बे 7,000 रायजो जाबोनाय बर' फिसाफोरनि मोनथाय आरो था मोनथायनि थाखाय खामानि मावनो बिपिएफआ 17 बोसोर खाबु मोनदोंमोन, नाथाय रावबो आंगोनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय बिथांमोना नाजायाखैमोन। निसिमा बियाबनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन थोद बे साला फेरेंगा जाम्बा प्रमद जाम्बाया हा होनो हायो नामा होननानै। बिपिएफनि लिडारफ्रा ओइ जोंनि बिपिएफफ्रा एप्लाइ खालामनाङा हाखौ मोनखाया होनो हाया होननानै बुंनानै बिपिएफनि मानसिफोरनो हा मोननायनि थाखाय एप्लाइ खालामनो होआखैमोन। नंगौना नङा रायजोफोर? नंगौ। दा बै मानसिफ्रा रोजा रोजा 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय बे बर' फिसाफ्रा हा गैजायै जानानै थानाय बे मुगायाव जोंनि सरकारा मानगेरिया चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साफ्रोमबो बर' फिसानो आरो बिटिसि सिङाव थानाय साफ्रोमबो जाति हारि माहारिनो आयेननि बेबस्थायाव सोनारनानै हानि मोनथायखौ होनो थाखाय जोङो राजि जादों। बेयाव मा होनदों? जोंनि सरकारा फैबा देनां होगोनब्रा फाग्ला बे प्रमद बर'नि आखाइजों हा लालाबायो। जाय हारिया 7,000 बोसोर रायजो जाबोबाय आरो बे 7,000 रायजो जाबोनाय बर' फिसाफोरनि मोनथाय आरो था मोनथायनि थाखाय खामानि मावनो बिपिएफआ 17 बोसोर खाबु मोनदोंमोन, नाथाय रावबो आंगोनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय बिथांमोना नाजायाखैमोन। दिनै जोङो होबाय आरो बे होनायखौबो दिनै लानो होयिया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आं दा बुंनो नागिरदों बै जोंनि बिपिएफ फंबाय बिनानाव आब'मोन, आनैमोन, मादैमोन, न'खरनि आंगोफोरखौ जाय बिपिएफआ बादा होदों हाखौ बिपिएफ बे प्रमद बर' बिथांनि समाव लानो नाङा होननानै थांनानै कुइसन खालामहै। आंनि गथ'आ दिनै जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोदों। गावनि था मोनथायनि थाखाय जोङो दावहा नाङै जोङो जा मोनथायखौ मोननो हादों बे मोनथायखौ रानना होनो नागिरनाय समावबो लानो होनो नागिराखै। बिथांमोना थांनानै सोंहैनांगौ, बै बिपिएफनि लिडारफोरनि न'आव थांनांगौ, सोंनांगौ मानो नोंथांमोना जोंनो हा होआखै। आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्राया खोनाबाय, बे दखानाव बिपिएफनि मानसिफ्रा जोंनि हा गैजायै मानसिफ्रा खोनादोंब्ला खोनासं, खोमा खिखौ एरख'नानै खोनासं। जाय लिडारफ्रा बिपिएफनि लिडारफ्रा हा लानाङा हा मोना होननानै बुंदों बिथांमोना दिनै जोंनि आखाइनिफ्राय हा लांगोन। रायजोफोर लिडारफ्रा बिपिएफनि लिडारफ्रा हयथ' खनायाव जिरायना दंफैयो खोमा। ओइ साला फेरेंगा बोरायनि आखाइनिफ्राय लाथारनोसैलां होननानै। नंगौ, बाथ्राया सैथो। आंनि आइनो, आंनि आफानो, आंनि आनैनो, आंनि मादैनो है जोंना सरकारा फैफिनखागोन, लान्थाया फैफिनखागोन, बै समाव होगोनब्रा होनना थगायबाय। दा गावस्रा फेरेंगा बोरायनि आखाइनिफ्राय हाखौ लानो नागिरबाय। बेसेबां लासिं सिं बाथ्रा। बै जोंनि बिपिएफनि रायजो राजाफोरखौ खावलायदों, बै लिडारफोरनि बिपिएफ लिडारफोरनियाव दिनै थां। बिथांमोना दिनै जोंनि आखाइनिफ्राय सार्टिफिकेट, लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट लांगोन आरो सोंहै नोंथाङा मानो लाखो, जोंखौ मानो बादा होदोंमोन होननानै।
दुखुनांथाव बाथ्रा सानसेखालि जोंनि मुसलपुरनि मोनसे जायगायाव आं बैसागु प्रग्रामाव थांदोंमोन बागानफारा होननाय मोनसे बियाबाव बे बियाबनि बिजाथिया देरहाखांबाय जोंना दिनैनि स्पिकार बिथां कातिराम बर' बिथाङा बिथांनि गामियाव बिथांनि हालामाव समस्थियाव जेब्ला आं बैसागुनि प्रग्रामाव थांदोंमोन होनदोंमोन सार नोंथाङाथ' हानि रेभिनिउ डिपार्टमेन्टनिबो इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो इएम जोंनियाव 5000 नखर दं 5000 नखर जायफोरा दिनैसिम भारत उदांस्रि जानायनि सिगांनिफ्रायनो बावहायनो दङ हानि मोनथायखौ मोनाखै होननानै बुंदों लोगो लोगो एप्लाइ खालामनो होदों एप्लाइ खालामनानै गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों जोङो दा 4000 मानसिनि नखरनि हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय फोरमान बिलाइखौ होनो थांगासिनो दङ बैयाव माखासे नखरफोर बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोना होनदों दै प्रमद बर'आलाय बहा हा होलाबायनो हानो जोंना नै दा शुक्रबारावनो प्रमद बर'नि सरकारा थैखाजोबखासिगोन जोङो सरकार दाखासिगोन लोगो लोगो जोंनि पार्टिनि जोङो हा रानना होगोन बिदि थगाय दोनबोबाय थादों दा बे बागानफारा हालामनि मानसिफ्रा नै बावैसोनो जोंनि चिफ सारा अर्डार होनो नागिरबाय गावबागाव एमएलए एमसिएलए इएमफोरखौ गावबागाव सार्कोल अफिसाव थांनानै हाखौ रानना होनांगौ होननानै बिथांमोना जेब्ला हाखौ मोननो थांगोन बै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जे बुंदों हाखौ लानो नाङा जोंनि सरकारा फैगासिनो दङ होननानै माला मोनबावगोन बे हाखौ खोन्थाया जादों आंनि फिसाखौ दिनै मोजां इनस्टिटिउसनाव हरनो नागिरदों नाथाय आंनि आफाया लेन्डलेस आंनि मुङाव आंनि आफानि मुङाव सरकारनिफ्राय अनसुंथाइ फैदों डेभेलपमेन्ट स्किमफोर फैदों नाथाय आंहा हा गैजाया जायनि थाखाय आं मोननो हायाखै बेफोर जेंनानिफ्राय जों माला सुस्रांनो हागोन आसामिसाव कामरुपियाव मोनसे बाथ्रा दङ हात आसे भरि आसे मनुष्यर माया घर बनाय थाक बाना जाने की है बान्दर भाया बुजिदोंना बुजियाखै आखाइ दं आथिं दं सुबुं बायदि नाथाय न' लुनानै थानो रोङा माथो नोंलाय मोख्रा होननानै बुंदों मायाव न' लुनानै थागोन जोङो बिपिएफआ 17 बोसोर जोंखौ मोख्रा साजायबोबाय मोख्रा हायानो गैजायाबा बहा न' लुगोन हाखोनो होआबा बहा जोङो न' लुगोन बबे अनसुंथाइखौ जोङो मोननो हागोन नाथाय गावस्रा मा खालामदों बिपिएफनि लिडारफ्रा गावसिनि मुङाव रेजिस्टार खालामजोबना लादों जाय हानि थाखाय बर'आ 35 बोसोर अस्त्र लानानै दावहा नांदोंमोन जाय हानि थाखाय बर'आ 34 बोसोर लामा जथे सोमावसारदोंमोन बेफोर मोनथायखौ भारत सरकार आसाम सरकारा नै बर'फोर ट्राइबेलफोर बिटिसि बै साहा ओनसोलाव बुरलुंबुथुरनि साहा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोर नोंथांमोननो जोङो बिटिसि होनोसै बिटिएडि एकर्डनि गेजेरजों नोंथांमोननि हानि जेंनाखौ सुस्रांनानै ला होननानै आसाम सरकार भारत सरकारा जोंनो होबाय আমাৰ অনাবর ভাইসকলে ক'ব পাৰে বিপিএফৰ দিনত অনাবৰসকলক মাটিৰ অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত কৰি ৰাখিছে বুলি নহয় হাগ্ৰামাৰ দিনত বিপিএফৰ দিনত বড়োসকলকো মাটিৰ পাট্টা দিয়া নাছিল बर'फोरनो हानि पाट्टा होआखैमोन जोङो बिटिएडि मोननायनि सिगां 34% बर'फ्रा हानि मोनथाय दंखायोमोन 66% बर'फ्रा हा गैजायामोन बिटिसि मोननानै 17 बोसोर थांनायनि उनाव थांनाय 2020 मायथाइनि 15 आगस्टआव जेब्ला मानव गेदेर शिव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारखौ दायो बै समाव लागिबो 34% जोंनि बर' फिसाफ्रा हा दंजायोमोन बारायाखैमोन बिटिएडि मोननायनि उनावबो
मानोना हाग्रामाया गावनि बिहावनि नामाव हाजार हाजार रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनानै होदों। गावसोरनि मानसिफ्रा बायदिसिना बागान बानायनानै लादों। आं बुंबावलिया। देरहासाराथ' 13था साहा बागान दङ, 13था। मोनसे मोनसे साहा बागाना 300, 500, 800, 1000 बिगा थायो। 13था साहा बागान बा खै हाजार बिगा हा थायो बेहा। नाथाय जोंनि मानसिफोरनो दुलाराय बिटिसिआव थानाय 35,84,000 भारतीय नागरिकनो इनक्लुडिं ट्राइबेल एन्ड बर' कमिउनिटि 1623ल' मानसिनो न'खरनो थांनाय बिटिसि एकर्डनि उननिफ्राय बिपिएफआ 17 बोसोराव बेखिनि हाखौल' होनो हादों। 17 बोसोराव 1623टा न'खरनो एक बोसोराव बोसोरसेयाव 100बो न'खरनो हा होआखै। जोंनि बिटिआरनि चिफ मादाम गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा नै दा 5 बोसोर सोलिगासिनो दङ। बे 5 बोसोर सोलिबाय थानाय टाइमाव 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनानै होबाय। बोसोरब्रै बोसोरबायाव बहा 3,25,000, बिपिएफनि समाव बहा 1,600। आकाश पाताल डिफारेन्स। बेखौनो होनो सोलायनाय। बेनो सोलायनाय। नोंथांमोननि बे खैला मैला हायार सेकेन्डारिया हायानो गैयामोन, अघरिसोमोन। हाई स्कुला हायार सेकेन्डारि, बेयो हाई स्कुला अघरि बायदिसोमोन, हायानो गैजायामोन। जोंनि गोबां मिशनारि मिशनफोरा हायानो गैजायामोन। ब्रह्म मन्दिर, बाथौ मन्दिर, थानसालिफ्रा हायानो गैजायामोन। कालि मन्दिर, दुर्गा मन्दिर बेफोरो हायानो गैजायामोन। जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो फटाफट जोंना बेवहाय बिजनि सार्कोलनि एसडिएलइ बिथांनि एसडिएलइसिनि सासे सोद्रोमा दंफैयो। सोरमोनलाय? बिजनि सार्कोलनि प्लिज नै बिथाङानो बिजनिनि राजा, नोंथांमोननि खयला मैलानि राजा। आखाइ खमना हो बयबो। बिथांनि दैदेननायाव नोंथांमोननि नैबे खयला मैला एरियायावनो 520टा न'खरा हानि पाट्टा मोननो हाबाय। नैबे खयला मैलायावनो। आं बै बिजनि साइडखौ बुंबावाखै। बेसेबां फारागथि, बेखौनो होनो सोलायनाय। আজি সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰে, মই অহংকাৰেৰে ক'ব পাৰোঁ আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰ হয়। ইয়াত বিভিন্ন পলিটিকেল পাৰ্টিয়ে আমাক সহায় কৰি আমি যদিও চৰকাৰটো গঠন কৰিছোঁ, এইটোৰ কাৰণে মই অহংকাৰেৰে ক'ব খুজিছোঁ ইউপিপিএল চৰকাৰ বুলি, যে বিটিচিত আমি দুটা বস্তু প্ৰতিষ্ঠা কৰিছোঁ। मोननै बुस्थुखौ जोङो गायसनदों। एटाটো हल प्रकृत गणतंत्र। गणतांत्रिक पद्धतिरे মই এজন ভাৰতীয় নাগৰিক হৈ পেলাই মোৰ যি অধিকাৰ, সেই অধিকাৰটো মই পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। কথা ক'বলৈ অধিকাৰ, কাম কৰিবলৈ অধিকাৰ, পুৰা মেলা কৰিবলৈ অধিকাৰ, য'তে নাযাওক ভাৰতীয় নাগৰিক হিচাপে যাবলৈ পৰা অধিকাৰ, সেই অধিকাৰটো আমি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ। যি অধিকাৰটো 17 বছৰত বিপিএফে কোনো জাতি জনগোষ্ঠীক দিবলৈ সক্ষম হোৱা নাছিল। বড়োসকলে নেপালীসকলৰ চকুত চকু দি কথা ক'বলৈ সক্ষম হোৱা নাছিল। আদিবাসীসকলে বড়ো গাঁৱত আহিবলৈ সক্ষম হোৱা নাছিল। ভয়, শংকা, প্ৰতিবাদ আৰু বিভাজন, বিভক্ত, সেইবোৰেৰে আমাৰ সমাজখন ছিন্ন ভিন্ন কৰিছিল। ইয়াৰ পৰা আমি মুক্ত হ'বলৈ সক্ষম হৈছোঁ। অন্য এটা পৰিৱৰ্তন আমি আনিবলৈ সক্ষম হৈছোঁ, সমন্বয়। এই সমন্বয়ৰ দ্বাৰাই আমি নতুন এখন সমাজ গঢ়িবলৈ সক্ষম হৈছোঁ। আজি যদি অসমত আপুনি ঘূৰিবলৈ যায়, বিটিচিৰ বাহিৰত আপুনি যদি ভাৰতৰ বেলেগ এটা ষ্টেটত ঘূৰিবলৈ যায়,
কতো আপুনি আজিৰ দিনৰ বিটিআৰত পোৱা নিচিনাকৈ পাবলৈ সক্ষম নহ'ব, যাক আমি সমন্বয়ৰ ভুমুক বিটিআৰক ক'বলৈ সক্ষম হওঁ। সমন্বয়ৰ ভুমুক, गोरोबलायनायनि फुंखा। बिटिसिआ दिनै गोरोबलायनायनि फुंखा। ओरैबायदि गोरोबलायनाय जे आं सासे बर' जानानै मुसलमान गामियाव थांब्लाबो गावखौनो जेबो गाज्रि फिलिं फैया। सासे मुसलमान मानसिया बर' गामियाव फैनानै जेबो गाज्रि साननाय फैया। सासे नेपाली मानसिया आदिबासी गामियाव थांनानै मिनि खुसियै गिलाससे बा लथासे दै लोंनो हानाय अबस्था, जायखौ जोङो होनदों समन्वयर भुमुक, गोरोबलायनायनि फुंखा बिटिआरआ। আৰু সমন্বয়ৰ ভূমুক যেতিয়া আমি গঢ়িবলৈ প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হওঁ, মিলনৰ স্থান অট'মেটিকেলি নিজা নিজিকে আহি গৈছে। নিজা নিজিকে আহি গৈছে মিলনৰ স্থান, য'ত কেৱল মাত্ৰ কুলি কটিকিৰ মাত শুনিবলৈ সক্ষম হয়। नैबे गोरोबलायनाय आरो खौसेथि आरो शान्तिनि जा जात्रा, बे जात्राखौ दिनै मानगोदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो मावनो हादों। दिनै मानसिफ्रा बुंनो नागिरो, মানুহে ক'ব বিচাৰে যে ইউপিপিএল দলটো কেৱল মাত্ৰ বড়োসকলৰহে ৰাজনৈতিক পাৰ্টি নহয়। ইউনাইটেড পিপুল পাৰ্টি লিবাৰেলটো কেৱল মাত্ৰ বড়োসকলৰ পলিটিক্যাল পার্টি নহয়। আমি বিটিসিত 26টা জাতি জনগোষ্ঠী আছে। আপুনি ভাৰতৰ ক'তে নাযাওক কিয়, যি দৃষ্টিগতে নোসোমাওক কিয়, মাত্ৰ আপুনি বিটিসিতহে পাবলৈ সক্ষম হ'ব যে এই বিটিসি থকা বড়োসকলে আজি আদিবাসীসকলৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নীতি কি কৰিবলৈ সক্ষম হৈছে। আমি আজি প্ৰকাশ কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ যে তেওঁলোকে আমাৰ ভাই বুলি। মুছলমানসকলৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নীতিক আমি স্বীকৃতি দিবলৈ সক্ষম হৈছোঁ, হয় মুছলমানসকলো আমাৰ ভাই বুলি। কেনেকৈ? ভিজন ডকুমেণ্টছৰ মাধ্যমেৰে। ভাৰতৰ কোনো এটা ঠাইত मुंबो जायगायाव नोंथांमोना नागिरनानै मोननाय नङा जाय मोनसे फिसा हालामाव सासे आगोमा जोंनि फिसा, सासे आगोमा जोंनि बिबनाय, सासे आगोमा जोंनि बियादै, सासे आगोमा जोंनि फंबाय प्रमद बर' मुंनि सासे सेंग्राया गासैबो जाति जनगोष्ठीनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय मोनथायखौ होदों आरो सिनायथिखौ होनो हादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थां, नङा बेखौ रावबो स्वीकृति खालामनो नागिरा, खिन्थु जों दिनै स्वीकृति खालामदों। आरो जोंनि मानसिफ्रा जे बुंनो नागिरदों प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा बर'फोरनिल'। दिनै इउपिपिएलआव बर'फ्रा जेसेबां पार्सेन्ट दङ, दिनैनि सेन्सास बायदियै नोंथांमोननि नैबे निसिमा हालामाव, निसिमा बियाबाव 70% बर' सापर्ट दङ, 70% इउपिपिएलआव। बेनि थाखाय आखाइ खबना हो नोंथांमोना। আমাৰ নিচিমাত 70% বড়োসকলে কিমান আছে? 23,000 না 23,000 কিমান আছে? নহয়, আমাৰ বড়ো ভোটাৰ্ছটো 23,000। বড়ো ভোটাৰ্ছটো 23,000, ইয়াৰে 70% ইউপিপিএল দলৰ লগত আছে। কিন্তু আচৰিত, অনা বড়োসকলে 85% আমাৰ লগত আছে। मिथिदों नोंथांमोना? अना बर'आ जोंजों इउपिपिएलजों 85% दङ। बर'निख्रुइ अना बर'फ्रा दिनै प्रमद बर' बिथांखौ गनायनानै लादों, मानोना सान्थि गायसनदों, धोरोमनि फारागथि गैयै मोनसे समाज गायसनदों। दिनै हाग्रामाया गावनि सार्थखौ जाफुंहोनो थाखाय ख्रिस्टियान गामियाव थांनानै बुंहैयो, ओइ ख्रिस्टियानफोर, नोंसोरखौ बिजेपिया धंस खालामसिगोन। आरो हिन्दु गामियाव थांनानै बुंहैयो, गैया नोंसोरनि गामियाव गिर्जा लुजोबसिगोन। मुसलमानসকলৰ ওচৰত গৈ পেলাই ক'ব, মুছলমানসকলক এই বিটিচিৰ অঞ্চলৰ পৰা ইভেকশ্যন কৰি খেদি পঠিয়াব বিচাৰিছে।
খুব কম দিনৰ ভিতৰতে মুছলমানসকলৰ ওপৰত ইলেকশ্যন হ'ব বুলি হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই গাঁৱে গাঁৱে গৈ পেলাই লেকচাৰ মাৰি ফুৰিছে। মই এটা জিয়া প্ৰমাণ কৈ দিব বিচাৰিছোঁ। 2019 চনৰ 4 নৱেম্বৰ দিনাখন 1,02,000 মুছলমান পৰিয়ালক হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই BTCৰ পৰা ইলেকশ্যন কৰি খেদি পঠিয়াব লাগে বুলি কি কৈছে, PIL দিছে হাইকোৰ্টত। আৰু সেই PILৰ মাধ্যমেৰে যেতিয়া ইলেকশ্যনৰ অৰ্ডাৰ আহিলে 2020 চনৰ না 21 চনত আমাৰ MLA সাহেব 21 চনত যেতিয়া অৰ্ডাৰটো আহিলে সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সেইটো আমি নতুনকৈ এটা PIL দিলোঁ। সেইটো আকৌ এবাৰ চালি জাৰি চাব লাগে বুলি। কিয় 1,02,000 মুছলমান जों नखरजों लोगोसे बिजनीनि मोनसे गामियाव नखरनि बर' नखरखौ बांलादेशी होननानै इलेकसन खालामनो अर्डार होदों। गोसोआव दं नोंथांमोना? बिजनीनि नखरनैखौ बर' नखरखौ बांलादेशी होननानै इलेकसन खालामनो अर्डार होदों हाग्रामाया 2019 नि 4 नवेम्बर तारिखाव। जोङो होनदों सोरबाया बिदेशी दङब्ला होखारनायाव जोंहा बुंनांगौ गैया। नाथाय जोंनि बर' फिसा जाय बर' फिसाया आर्यफोर फैनायनि 3,000 बोसोरनि सिगांनो रायजो जानाय बे मानसिया माबोरै बिदेशी जानो हागौ? बेफोरखौ साननांगोन। हौ दिनाखन 11 तारिख আজি खै तारिख राइज दिनै खै तारिख 21 दिनै 21 10 दिननि सिगां दावराव देख्रेबनि दैदेननायाव BPFनि लिडारफोरा BPFৰ লিডাৰে দাওৰাव দেখ্ৰেবৰ নেতৃত্বত BPFৰ লিডাৰবিলাকে আমাৰ DC বাইদেউ কোকৰাঝাৰ ওচৰত গৈ পেলাই আবেদন দিলে, বাইদেউ 1,02,000 বাংলাদেশী মানুহক BTCৰ পৰা কেতিয়া খেদি পঠিয়াব ইলেকশ্যন কৰি পেলাই খুব অতি সোনকালে কৰিব লাগে বুলি মেমৰেণ্ডামটো দিলে, আবেদনটো কৰিলে। মোৰ প্ৰশ্নটো হ'ল তাত দুঘৰ বড়ো মানুহ আছে। এই 1,02,000 नखरनै बर' दङ। होमबा जायाखै होमबा बै बर' नखरनैखौ माला बांलादेशआव होखारहरगोन बुंनाय जागोन ना जायाखै रायजोफोर? ना जायाखै? जादों। साननो गोनां सम फैदों। जिखियानो जायाथों गेरेमसा हारि दानायनि थाखाय जोंहा दिनै सम फैदों। गेरेमसा हारि दानायनि जोङो सोरनिबा खाथियाव थांनानै बेलेग बाथ्रा बुङा, मोखाङाव थानानै जोङो बेलेग बाथ्रा बुङा। बर'खौ लानानै ख्रिस्टान हिन्दु खालामदों, बाथौ धोरोमखौनो मोननै खालामदों, ब्रह्म धोरोमखौ मोननै बोखावदों, ख्रिस्टानफोरनि गेजेराव केथलिक बेप्टिस्ट BLC बायदिसिना राननानै आरो बोखावफ्लेबावदों। बे राजखान्थिजों दिनै जोंनि बर'फोरखौ फोजोबनो थाखाय सोरबा थामथि गोहोआ नाजागासिनो दङ। जों बुंनो हानांगोन, आं दिनै रन्जित बसुमतारी नोंथांमोननि बे रोजा रोजा मानसिफोरनि सिगाङाव दिनै गसंनानै बुंनो हायो, राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन नङा। आंनि बिमानिख्रुइ राजखान्थिया देरसिन नङा। जोंनि राव हारिमु थुनलाइनिख्रुइ राजखान्थिया देरसिन नङा। आरो बै राजखान्थिनि थाखाय ख्रिस्टानखौ आलदा, बाथौखौ आलदा, ब्रह्मखौ आलदा खालामनो नागिरनाय मानसिफोरखौ जोङो दिनै होसोनायनि सम फैदों। रायजोफोर होसोनायनि, हासिब लानानै होसोनायनि सम फैदों। बर'आ बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथांनि दैदेननायाव सोरबा ब्रह्म, सोरबा बाथौ, सोरबा ख्रिस्टान, सोरबा केथलिक, सोरबा बाप्टिस्ट, सोरबा NLC बिदि रानाखैमोन। गंसे फोथारावनो जेब्ला जोङो सोमावसारनाय जागायदोंमोन, औ सुथुरा बै समावबो नाजादोंमोन, एबसुखौ थुप्ला बोखावदोंमोन। सानजाहानि दैदेनगिरिफ्रा सैनारि एबसु जादोंमोन, सोनाबहानि दैदेनगिरिफ्रा उपेन एबसु जादोंमोन। सानजाहानि यां स्टुडेन्टफ्रा जोंबो
जोंबो होमबा देरफुनाय सेंग्रामोन बे समाव जोङो उपेन एबसुनि जानानै खामानि मावदोंमोन सानजाहा दानिया बाथ्राया जादों जोंनि समाजाव दा दे राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय गोदान गोदान राजखान्थि दाहोगासिनो दङ बे दाहोनायखौ नोंथांमोना मिथियोना मिथिया नोंथांमोननि नैबे निसिमा बियाबाव गोदान राजखान्थिनि एक्टिभिटिसआ बिराद सोलिगासिनो दङ बिथांमोना सोरबा CID जानानै खोनासंदोंबा खोनासं खोमा खिखौ एरख'नानै खोनासं आं थोंजों बुंनो नागिरदों PTC मुभमेन्टनि समाव 527 बर'आ जोंनि फिसाखौ खोमानो गोनां जादों BLT आरो आबसु मुभमेन्टनि समाव 2624 जोङो जोंनि बर' फिसाफोरखौ खोमानो गोनां जादों NDP मुभमेन्टनि समाव जोङो 3111 बर' फिसाखौ मुंख्लं खालामनो गोनां जादों बे 6000निख्रुइबो बांसिन मानसिखौ जों मानो मुंख्लं खालामदों बे राजनीतिक सार्थ नङा गावनि राव हारिमु आसारखान्थिखौ फोथांना लाखिनो गावनि मोनथानि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो सोमावसारदों भारताव फैनाय गासिबो हारिनि गेजेराव जोङो बयनिख्रुइ गोजामसिन हारि आरो जोंहा अस्तित्व दङ आंनि आइनि रैसुमै राव बे रावखौ जोङो फोजोबनायखौ लुबैया आंनि आइनि मिजि मिजि आसिजों दानाय लुनाय आगर आखाइ आसारखान्थि बेखौ जोङो मालाबाबो फोजोबनायखौ लुबैया आरो बेनि थाखायसो जोंनि दावहा जादोंमोन राजखान्थिनि दावहा नङा बियो आरो बे राजखान्थिनि थाखाय दिनै गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिनि मुं होनानै NDPनि मुङाव BLTनि मुङाव एबसुनि मुङाव राजखान्थि खालामनो नागिरनाय बे मानसिफोरखौ दिनै हासिब लानानै होसोनायनि सम जादों गिनो नाङा राजखान्थिनिख्रुइ हारिया देरसिन नोंथांमोना बुङोब्ला जुक्ति हखारै बुङोब्ला दानो नोंथांमोननि सिगाङाव फेरेंगाया राजखान्थिनिफ्राय रिजाइन होगोन हारिया देरसिन हारिनि थाखाय सोरबाया देरसिन जानो हाया आं देरसिन जानो हाया नोंथाङा देरसिन जानो हाया हारियासो देरसिन आरो दिनै राजखान्थिनि मुं लानानै गासैबो ख्रिस्टियानफोरखौ आलादा खालामनानै UPPL BPFखौ फेजेननाय बायदिसिना पलिटिकेल पार्टि मुं लानानै खामानि मावनो नागिरनायफ्रा गोजानाव थानांगौ आरो चेलेन्ज खालामनो लुबैदोंब्ला दाबो फै बेवहाय खाथियाव सोरबा बै मानसिफ्रा गसंना दङब्ला आं माइक होगोन ओरैजाय फारसेथा आं ओरै थागोन चेलेन्ज खालामनि डिबेट खालामनि बे राजखान्थि हान्जाया हारिनि थाखाय मावनो नागिरदों ना हारिखौ फोजोबनो नागिरदों हारिया जेब्लायबो देरसिन गेरेमसा हारि थानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा साननाय बे साननायखौ नोंथाङा आंल' मावनो हाया जों साफ्रोमबो मावनांगोन जोंनि DFO बिथाङा होनलांदों मोनसे समाज दानायनि बाथ्रा जाय समाजा हाग्रा बंग्राजों सोमोन्दो दङ अर्थात आंनि हां लानायजों हगारनायजों सोमोन्दो दङ मोनसे गेरेमसा हारि दानोब्ला जोङो रांखान्थि बिथिङावबो स्ट्रं जानांगोन समाज बेबस्थायाबो स्ट्रं जानांगोन जोंनि आसार खान्थियाबो स्ट्रं जानांगोन जोंनि अनलायनायाबो खौसे जानांगोन जोंनि मावनाय दांनायाबो स्ट्रं जानांगोन हाग्राखौबो जोङो संरैखा होनांगोन दै बार गासैखौबो जोङो संरैखा होनांगोन फारफ्रोमबो बिथिङाव जोङो मेलेमनि दावहाजों सुथुरखौ फेजेननो हानांगोन दासान बर'नि दावहाया जोब्बाय बर'नि दावहाया जोबाखै बे दावहाया खर'नि दावहा बे दावहाया दिनै रेबगननि दावहा बे रेबगननि दावहाजों जोङो सुथुरखौ फोजोबनांगोन फेजेननांगोन आरो हारिखौ अरायथा जोङो नोजोर बोनानै समाजनि थाखाय मावनो थाखाय जों सिगांबोनांगोन आरोबाव खेबसे नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनाय हरबाय कंग्रेसुलेसन जासिबाय बेल' नङा जेंनाया जोंहा गोबां जेंना दङ गासैबो जेंनाखौनो फोजोबनो थाखाय जोंनि सरकारा जेब्लायबो समायखिरा लाखानाय आरो जोङो जेब्ला जागायदोंमोन सरकार दाजेननायाव मानगगिरि श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो माबोरै गुफुं मोनसे समाज दानो थाखाय जोंनि सरकारा खामानि मावनो हागोन बेखौ जोङो सान हर जेब्लायबो सावरायबाय थायो हाग्रामा बायदि BPF बायदि बथलसे जौनि दामा
1,03,000 जों बिदि जौ लोङा जोंनि दरमाहाया 47,000ल' 47,000 गंसे जौनि दामा जुदि 1,03,000 ब्ला सानसेयाव गगथामल' जौ लोङोब्ला सासे मानसिया बहानि मोनदों थाखाखौ नोंथांनि आंनि जोंनि रायजोनि थाखाखौसो जादों जायनि जाहोनाव दिनै हाग्रामाया दिनै बिपिएफ लिडारफोरा जोंनाव 3,000 कोटी खर'आव जोंखौ दायित्व होनानै गालांदों आरो बे धारखौ दिनै जोंनि सरकारा मारिनांगासिनो दङ 10% करि बे 10%खौ मारिनाङामोनब्ला दिनै जोंनि बे बल्लामगुरि हालामाव जोंनि बे खयला मैला साहा ओनसोलाव दैनि जेंनाया जानाय नङामोन बेखौ जोङो फोजोबनो हागौमोन गोबां खामानिखौबो जोङो मावनो हागौमोन जेखियानो जाया गोबां सावरायनो गोनां दङ आं आरोबाव खेबसे चेलेन्ज खालामबावदों सोरबा पलिटिकेल लिडारा मा एसे दुगाब्रा बे फेरेंगाया नायथारनोलै होननानै डिबेट खालामनो गोसो दंब्ला 10 मिनिट टाइम होदों दानो फैनो हागोन थेंक इउ